हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय गगा मोनलायबाय आंहा जि गगा मोनखादों थिगसेनो ओमफ्राय बाबुआबो एसे गुजुदों ओमफ्राय बाबु मोना गैया दा आङो दा ओंखाम संगासिनोबो ओमफ्राय बाबाया माबा दामगासिनोलाय बब्र' बाब्रानो जि साउन्ड होना दामो मालाबा जि मिनिनोना खोनासंनो बालायलायनाय जायो आङो सानसुथिराव सान्दुं गोसायावबो मानसिफोरा थांलाय फैलाया नुहुरनानै मिनिलांलायो आरोना सोरबा सोरबा बाहेरायाव जिरायना दामबाय थायोना बियो नायलांबाय था ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ लोगोखौ लाना फैबाय मैगंखौ सोरनो होआ नोङो बाबु फरिखा गैयामोन ओंखायनो लाबोबाय दिदिखौ मैगं हैनो थांदोंमोन मालाय बाबुआ बिफाजों बेजों बै खाथियाव जोंनि उनथिंजायनियाव बेयाव थांदोंमोन आरोना बिसोर दासो फैदों ओमफ्राय लाना फैबाय बिसोरना मालाय फरिखा जागासिनो नालाय उन्दैनिया फरिखा गैया होन्दोंमोन नालाय होनलायलाय लाना फैबायना होननानै होननायाव जोंनियाव बुथुवा जा रज'ना दंमोन ओमफ्राय दाख्लै जोंहाबो जाखांबाय ओमफ्राय बिस्रानो खाना हरदों आरोना जाबाय थानोबो बायो नालाय ओंखाम संगासिनो आं हाइनेक बिहरनाया सफैबाय आं नोंथांमोननि सिगाङाव खुलिनायनोसै दे दिनै माबायदि नायनायनोसै आंबो नोंथांमोननि सिगाङाव आनबक्सिं खालामनायनोसै आंबो फ्लिपकार्टनि पेन्सिलखौ लायाखै आखाइजों सुना दोनसै ब्लेक कालार आंनि फेभरेट कालार ब्लेक कालारा ओमफ्राय मोनसे मरुन कालारनि बेबो कलार माने बेबो हाइनेकआनो ओमफ्राय बिथिं एसे हाख'नाय बायदि दङ बेबो मैया दाख्लै सफैबाय ओमफ्राय आं बेखौ सुनानै दोनदों आं दा देखायथ'ला मालाबा नुखागोन नोंथांमोना एसेबां मोजां नङा मरुन कालारनि टप बिहरनाया दाम खमनिखासोमोन नालाय बेबो ओमफ्राय नै बेबो माबाल' 384निल' बेबो रोजाथार नङा जा साबसिगोन आंनो बेनो जा साबसिगोन बेनो सुयिखौनो लाला जोब्बाय आं मोदोमाव जाथ'बाय आंना मालाबा बहाबा थांनो मोनबा मोजां नुबा बायनो मोनबा बायसिगोन नङाबा मोनला जेबो गैला नांला आंनो दा मोनसाबजोब्बाय नांगौखौ दाम खमनिबाबो जेखौ नांगौमोन बेखौ 7था जालायबाय थेवबो आङो लाल साहाखौ लोंनो लुगैथारनानै फुदुंबाय आरोना गगा मोननाया जा मोरैबा मोन्दों एकदम ओरै खर'आबो खाफाला सादों मोरैबानो सायाखैमोन मैया खर' साबाय थानाया दा एबार गगा मोननायाव सायाखैमोन आंना ओमफ्राय दिनै साबाय मैयाबो दाख्लैबो जेबो मोनाखैमोन ओमफ्राय बिराद मोरैबा मोन्दों ओमफ्राय गारमाखौबो मोरैबा मोनबाय थादों ओंखायनो हाइजें होनानै लाल साहाखौ फुदुंथारबाय आङो दहायो एकदम आङो सोलाबासै माने लोगो फैदोंमोन ना दहायो लोगोखौ थांनो होआब्रा एकदमबारे थेवबाबो ओमफ्राय बेना मालाय फरिखा दंना ओमफ्राय थांनो होबाय ओमफ्राय दाना जि गाबबाय ओमफ्राय उफाय गैया बुरखायबाबो हायिनि बिफाया लाना थांदोंमोन ओमफ्राय गेलेबाय थाबाय दसे ओमफ्राय आङो मोनखांजोबनानै बाबानोबो खुरना होनानै ओमफ्राय आंबो जानानै ओमफ्राय जाखांनानै सासेखौ मिस्टारखौ बियो जाफैथोंसै होननानै आं थांबाय ओमफ्राय मबाइल सबाइल आङो जेबो माबास्लाबनाय जायासै आरोना हाखु दाखु जाबायना ओमफ्राय बिस्रा फरिखा गोनां गथ' नालाय आं सानबाय बुरखायनानै लाबोनो हागोन खोमा होननानै थांबाय आङो थब थब लाबोनो होनना थांबाय ओमफ्राय दाना हायाखै गेलेबाय थाबाय ओमफ्राय आं थांनानैथ' मिस्टारा फैबाय जाफैबाय ओमफ्राय एसे गोबावानो थानाय जादों ओमफ्राय फैनानै डाइरेक्ट ओमफ्राय मोनाबायबोमोन ना
बाबुआबोथ' ओंखाम जायाखै उन्दुवासैबो नालाय फैनानै हाखु दाखु दै फुदुंबाय दै फुदुंनानै बाबुखौ आथिं आखाइ सुनानै ओमफ्राय आंहा माइरं जावथारनांगौ दङ बिफाखौ ओंखामखौ दौनो होनानै आं माइरंखौ जावबाय ओमफ्राय माइरं जावखांनानै न' सिबनानै माबा माबि आथिं सु दुगैथारासै गगा मोनखानायखाय दुगैयासै आङो ओमफ्राय बेयावनो मोनाखाबाय ओमफ्राय बाबुआबो उन्दुबाय उनावहाय ओमफ्राय दाबो उन्दुगासिनो बाबुआ सिखारगोना सिखारला मिथिला दा सिखारनांगौबा हले खिन्थु मोनायाव उन्दुनाय नंखाला बियो थाबनो ओमफ्राय दासो साहाखौबो उन्दुनानै ओमफ्राय सिरि मोनफिनदोंमोन आरोना सिरि मोनफिननानै आरो गाइखेर जानानै जि गोबाव दासो नै 7ता जालायनानै ओंखायनो साहाखौ दासो मोनलोंबाय जोंहा ओमफ्राय आं थेवबो भिडिअखौ बानायथारसै होननानै बेखौ फोजोबथारसै होनना माबाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनगोन मिथिला नायना ओमफ्राय दा भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय